फ्रेन्ड्स फरायबाय माय बड' टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। दायो बे समाव मोनसे भिडिअ शेयार खालामनो लाबोलायबाय नोंथांमोननि गेजेराव। बेनो जादों आत्मनिर्भर आसाम स्किम, मोनसे इयुथफोरनि थाखाय जा 2 लाख रां अनसुंथाइ एबा फाइनान्सियेलि एसिस्टेन्ट हिसाबै बे स्किमखौ लन्च खालामनाय जादोंमोन एबा 2023 आव बे स्किमखौ दा लन्च खालामनाय जादों। बेनि माखासे एलिजिबिलिटि क्राइटेरिया बेखौ जों मिथिनो गोनां दंमोन, बेखौ आपडेट होआखैमोन। बेनि एप्लाइ अप्सनावसो बेखौ मोननो हागोन होननानै बुंदोंमोन। दायो जों बेनि अप्सन्सफोरखौ जों नायनानै एसेब्लाबो मोनथिबाय एबा बे वेबसाइटनि गेजेरजों जों मिथिनानै लागोन। दायो जोङो बेनि फाइनान्सियेल एसिस्टेन्टखौ 23निफ्राय 24सिम 1 लाख आरो 24निफ्राय 25सिम 1 लाख, मिनिमाम खमावनो 2 लाख मोनगोन होननानै बुंदों। आरो बेनि माखासे एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ जों सावरायगोन। मिनिमाम खमावनो 10 पास जानो नांगोन होननानै बुंदों। बेनिफ्राय माखासे आदार स्किल्स एबा माखासे खामानिफोरनि जेरै एग्रिकालचार, हर्टिकालचार, कारपेन्टार बायदिसिना माखासे स्किल्सफोरनि आरो एबा माखासे अकुपेसन इडुकेसनेल जेरैहाय ITI फोरनि माखासे डिप्ल'माफोर, माखासे रोंगौथि स्किल्सफोरनि माखासे जुदि डिप्ल'माफोर एबा एक्सपिरियेन्सफोर थायोब्ला नोंथांमोना माने बेनिफ्राय बांसिन माखासे एमाउन्टखौबो मोननो हागोन बेबायदि होननानै बुंदों खमावनो। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नाय आरो साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो लोगोसे नोंथाङाबो नोंथांनि लोगोखौ हेल्प होनो हानाय बायदि शेयार खालाम। दायो बेयो लास्ट डेटनि डिक्लेयारखौ होथ'वाखै। बेनिफ्राय जोङो एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ जों नायनोसै। बेनिफ्राय मा मा डकुमेन्टस दङ बेफोरखौबो जों गासैखौबो नायगोन आरोना। दायो जोङो बेहाय नुनो मोनखाबाय एबा एसेबाबो सावरायजाखाबाय, जेरावहाय नोंथाङा नुनो मोनदों 2 इयार्स, बेनि गेजेराव नोंथाङा 2 लाख मोनगोन। बेनिफ्राय मिनिमाम 2 लाख, 3 लाख आप टु 5 लाखसिम नोंथाङा मोननो हागोन आरोना। इनस्टलमेन्ट हिसाबै हाइस्ट इनस्टलमेन्ट 5 लाखसिम। दानिया नोंथाङा नुनो मोनखाबाय एबा मिथिखाबाय 23 सेप्तेम्बराव बियो अनलाइन एप्लाइ जागोन। दानिया फैदो एलिजिबिलिटि क्राइटेरिया सोर सोर हागोन। दहायनो बुंखादों मिनिमाम खमावनो 10 पास नांगोन होननानै। दानिया 18निफ्राय 45 इयार्ससिम नोंथाङा एप्लाइखौ खालामनो हागोन, बे एजसिम आरोना। 18 इयार्स खमावनो मिनिमाम एजआ जाहैबाय 18। बेनिफ्राय इडुकेसन क्वालिफिकेसना जों सावरायबाय 10 पास मिनिमाम। बेनिफ्राय स्किल इडुकेसन होननानै बुंदों, बेवहाय नोंथाङा माखासे स्किल्सफोर थानाय एबा नलेजफोर थानाय बेफोरबायदि जानो नांगोन। एबा नोंथाङा बेहाय नुनो मोनो जों ITI डिप्ल'मा बेफोरबायदि माखासे ट्रेडनि नोंथाङा फोरमानफोर थायोबा साबसिन जागोन होननानै बुंदों एबा नोंथाङा देरसिन एमाउन्टखौ मोननो हानायनि चान्सेसबो दङ। बेनिफ्राय जोङो गाहायाव नायगोन लन हिसाबै नैबेवहाय मा होनदों, नोंथाङा माखासे लनफोर लानाय एबा लन हिस्ट्रि गोनां एबा लननि माखासे लेना देना प्रब्लेमफोर थानाय बेफोरबायदि दङब्ला नोंथाङा बेखौ मोननो हानाय नङा। एबा नोंथाङा लन लादोंमोन नाथाय जोब्बायब्ला बेनि क्लियारेन्स सार्टिफिकेट नोंथाङा दिहुननानै लानो नांगोन, अब्लासो नोंथाङा बेखौ एलिजिबोल जागोन। बेनिफ्राय गभर्नमेन्ट सार्भिस, नोंथाङा सरकारि साख्रि मावोब्ला बेखौ मोननाय नङा एबा न'खराव सरकारि एबा गभर्नमेन्ट जब मावोब्लाबो बेखौ मोननाय नङा आरो न'खराव सासेल' बेनिफिसारिसा मोननो हानाय जागोन आरोना। बेनिफ्राय इनकाम लेभेला BPL टाइपनि एबा BPL केटेगरिनि जागोन, माने बिल' पभार्टि लाइननि एबा गाहाय उन्दै थाखोनि। बेनिफ्राय APL टाइपनिबा बेहाय चान्सेस गैया आरोना। बेनिफ्राय फेमिलियाव नोंथाङा सर्सा एबा खामायनो हानाय खम सर्सनि जानो नाङो आरो। बेनिफ्राय मास्ट बि नोंथाङा एक्सेन्ज कार्ड थानो नांगोन एबा नोंथाङा आसामनि रेसिडेन्सियेल हिसाबै प्रुफ थानो नांगोन आरोना। एक्सेन्ज कार्डआ आरोबाव मा जानांगोन होनदों, एप्रिलावनो बे 2023नि एप्रिलावनो नोंथाङा एक्सेन्ज कार्डआव एन्ट्रि जानाय एबा रेजिस्टार जानाय जानांगोन। बेनि उनावबा नोंथाङा एलिजिबोल जानाय नङा आरोना। बेनिफ्राय मा होनदोंमोन लोगोफोर, आरो स्किल्स इनहेन्समेन्ट दंमोन नङा होमबा। स्किल्स इनहेन्समेन्टआ जाहैबाय नोंथाङा जुदि बेहाय बेनिफिसारिस हिसाबै लिस्ट नोंथाङा
सर्ट लिस्ट जायोब्ला गाखोयोब्ला नोंथाङा 10,000 हिसाबै नोंथाङा मासाव मोननो हागोन। बेयो जाहैबाय नोंथाङा स्किल्स कर्स एबा स्किल्स लानो नांगोन, ट्रेनिं मोनगोन नोंथाङा मास मोनसेनि एबा नोंथाङा बेनि गेजेराव दान बान्था मोनगोन आरोना 10,000 रां मोनगोन। बेनि गेजेराव नोंथाङा कर्सखौ कमप्लिट खालामनांगोन आरोना। नोंथाङा नोंथांनि चइस बायदियै मोनसे मास मोनसेनि स्किल्स नोंथाङा लानो नांगोन आरो मावफुंनांगोन। बेनि माखासे सार्भेफोर जागोन, बे सार्भेआव नोंथाङा गासैखौबो देखायनो हानांगोन आरोना। दायो जोङो बेखिनि जों मिथिनो मोनबाय। बेहाय दङ गोबां नटिस दं इमप्लिमेन्टेसन। जोङो दाख्लैनि बेहाय केबिनेट हिसाबै सावरायनाय बेनि डेटखौबो जों नायनो हायो। 12 थारिख सेप्तेम्बर खालि जादोंमोन बेखौ बे बिलखौ पास खालामनाय आरोना। दायो जोङो गोसोआव लानाया मोजां। डकुमेन्टस हिसाबै 1 नाम्बारावनो नोंथाङा मा जानांगोन, रेसिडेन्सियेल प्रुफ जानो नांगोन आसामनि हिसाबै। जायखिजाया नोंथाङा डमिसिल एबा एक्सचेन्ज कार्ड नङाबा डमिसिल बेफोरखौ मास्टलि नांथारगोन। दानिया 2 नाम्बाराव नोंथाङा मा नांगोन, केटेगरि हिसाबै कास्ट सार्टिफिकेट नांगोन। बेनिफ्राय नोंथांना मा नांगोन, नोंथाङा लेन्ड हल्डिं एबा इनकामनि माखासे प्रुफफोर जेरै मा होनना बुंदों इनकाम सार्टिफिकेट बेफोरखौबो नांनो हागौ आरोना। बेनिफ्राय आरोबाव नोंथाङा मा गोनांथि जानो हाबावगौ, 3 नाम्बाराव बेनिफ्राय नोंथाङा क्वालिफिकेसन आरोना। नोंथाङा क्वालिफिकेसननि सार्टिफिकेटखौथ' मास्टलि नांथारगोन। मिनिमाम 10 पासनिफ्राय आप टु डिग्रि लेभेलसिमबाबो नोंथाङा पस्ट ग्रेजुवेटफोरबाबो गोसोबायदि बेहाय नांखागोन, मेन्डेटरि थाखागोन आरो। बेनिफ्राय जोङो 5 नाम्बाराव जों सानोब्ला जों मोननो हायो, बेहाय होखादों आरोना माखासे सावरायनाय दंखायो। बेनिफ्राय स्किल्स 5 नाम्बाराव स्किल्स एबा ट्रेड, जायखिजाया नोंथाङा जुदि ITI फोरनि माखासे डिप्ल'माफोर दङब्ला नोंथाङा मोजां, एबा जिखुनु जा नोंथाङा नोंथांनि हर्टिकालचार, सेरिकालचार बा एग्रिकालचार सेक्टरनि माखासे डिप्ल'माफोर दङब्ला एबा माखासे स्किल्स जेरैहाय कारपेन्टार बायदिसिनाफोर नोंथाङा जुदि प्रुफ दङब्ला नोंथांनि थाखाय बेबो मोजां जागोन आरोना। अब्ला लोगोफोर, दायो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो हाबाय एसेब्लाबो रेडि जानांगौनि गोनांथिखौ। नोंथांमोना निस्सय आन्दाज लाखादो जे सार्टिफिकेटआ एबा जा गोनांथि डकुमेन्टसा नोंथांमोननि थाखाय टाइम लागोन। जेरैहाय कास्ट सार्टिफिकेट जुदि नोंथाङा गैयाबा बानायखादो, आरो बेखौ हास्लाबा बुंनो हाला दानिया। जुदि नोंथाङा इनकाम सार्टिफिकेट जुदि नांगौब्ला बेखौ नोंथाङाथ' थाबैनो मोनाबो जानो हागौ। बेनि थाखायनो बेखौ रेडि खालामखादो। जाय नोंथाङा डकुमेन्टसखौ एसे लं टाइम जानो हागौ, बेखौ दानिफ्रायनो नोंथाङा समखौ सानखादो एबा रेडि खालामखादो। बेनिखायनो नोंथांमोननिसिम खावलायहरखानाय जाबाय। अब्ला लोगोफोर, भिडिअ बेखिनियानोसैमोन। लोगोफोर, नोंथाङा हेल्प जानाय बायदि मोनदोंबा भिडिअखौ